sini taisa live ma bai ka বিষয় অংখা जों मिया जे कमलपुर ताई सुरमा दुईटा विधानसभा जों बन्दागक मानी বিষয় অংখা सिनी क्रक्सा टिसेट मेम्बर थुइमा तुयै गाबन ताइसा बन्न तिनी ताइसा जों मेडिया मा फैका बन्न खना जों कैंसल मा फैका कबंखा सिनी सुप्रीमो सिनी बुबाग्रा जेहेतु बिनी आदेश जों माने ना नांनाय बसागलायका बन्न उदल होदि हनय आउनि बागै जतो ताखुक बुखुक ताइ तिप्रा बासिरनो जों कयहरो खनानि बन जों रयसैनाखा खना एमन 23 जानुवारि नेताजी सुभाष चन्द्र बसुनि आचाइ मासा अधिक दिखि जों वानसुगै आइन न जों लंग खायना बय आइन कानुन न जों हामजागै अब जों मा बन न जों ताइसा रयसैना हामबाय खुलुमबाय।